लावा गय खावलाय नै मुला खावखानाय दंखायो जाफै नों जानो ना आं जानो नोंनोसो होनदोंलां नों जाग्राबा आंलाय बहा मोनजाफेरखो नुवाखै ना गिथारलायबाय नै गया लावगा दिनै फैयाखै नामा फैयाखै दिनै माबा खामानिसो दं होन्दोंमोनलै आसोला मा दाबो रायलायनो मोनथाराखै नामा बेनो दाबो रायलायनानै होनो हायाखै नालाय मुला मानो दाबो रायलायनानै होनो हादियाहाय आंनाव खेमबेसे मावनांगौ हे देबि मा बे सिमांखौ सिमाङाव दोनथ'दो मोगथाङाव लाबोनो दा नाजासै मोनथिखाबायलां मुलानि साननायखौ मा मोनथिखो नों जेनेबा मा हमनो हाखो नोङो नोंसोर सानैजों बैसोआ सोर देरसिन बेखौल' खोन्थादो आंनो आं देरसिन जागोन आंखौ थेफ्राफ्रा नुनायखाय बैसो गोलै सानदों नामा जानला मोनला दा बुंलै होमबालाय नों रैसुमैखौ लानो गोसोब्रा नङा दे रैसुमै ओंखायनो नोंखौ सिजुजों रायलायना होनो गोसो गैयाब्रा बियो मुला जानोबो हागौ नोंनि गोसोआ खुनु थिग गैया रैसुमै नों बे लावगागा मानसिनि बुंनायखौनो नोंगौ सानबाय आरो जुदि नोङो बिदि सन्देह खालामजायो जानोबा थाबैनो आंखौ सिजुजों रायलायना होदो हाब बेहा मालाय नोंजोंनो गोसो गैथाराबा आं मालाय बोरै बानायथाबथारनोब्रा नाजानो हानांगौ होनदों नाजानो हायोबा गासिबो जाजोबो माथो नुवाखै मालायफोरा नाजायै नाजायै मालायनि बिसिखौ फसायनानै लानो खारनो मोनलायलायबाय औ नाजानाया गैखाया नोंनाव हाब अबाव सौदावफ्रांखोलां आच्छा दे आंनाव नाजानाय गैया हा नोंनोथ' डाइरेक्ट थांना बुंहैनो हायोना नोङो ना दा बिनि न'आव थांनानै नोंखौ मोनाबा थैगोन होननानै बुंहै ओमफ्राय जुदि बियो थैथों होनना बुङोब्ला जुदि बियो बिदि बुंगोन ना नोङो आंखौ बुथारनांगोन आं बुथारनांगौ मानो औ नों आंखौ बुथारनानै जेल जानांगौ फासि होजानांगौ रायलायनानै होनो हायिनि थाखाय जुदि नोङो जेल जानाय फासि होजानायनिफ्राय बासायनोबा सिजुजों आंखौ थाबैनो रायलायना होदो होनबानो बिन्दास ए बिदिसो उफाय गैला नों मुला जेसेबां हायो थाबैनो रायलायना होनाय खायदा लादो मानो होनोबा आंनो सिजुखौ नांगौ मालायनि मोजां मोनलायनायावबो आंहासो जेल जानांगौ थैनांगौ जाबाय आरो नोंखौ दोननानै थांगोनसैबो आङो दानो जुदि सिजुआ जाया होनना बुङोब्ला आं न'आव सहैफिनाब्ला थैबाय होनना सानना लादो आंखौ मा साहस गैथारै गुस्थुनै बिलाय बुंना लानो हालायलायि सिजुलै आंखौ बासायदो प्लिज हाब मुला मा जाखो आंखौ बासायलाय सिजु प्लिज बुथारथारगोन बे आंखौ आरे खोन्थाबासो नों बासायगोन रैसुमिया नोंखौ नांथारगौनोलै मानिथारा ओमफ्राय नों मालाय माथो एफा अख्रा एक्सेप्ट खालामदो ना रोङाब्रा आंबो गोसथोनायखौनो माबायदि गोसथोयो नंगौना नङा जाखिसै बोरायलायनानै गोसथोनो लोङैलाय नंथारा बे दाबो थगायनाय बायदि मोनखाबाय आं सोर गोसथोनायखौ माला फोरोंजाफेरखो मुला नों गोसथोफेरबाय देलाय खोन्थालाय आंनो माबायदि गोसथोयो आं रोंबाथाय आं एक्सेप्ट खालामबायब्रा बेखौ सयथिबो दा एक्सेप्ट खालामगोन दा औ आंजों थबादल' नोङो गासिबखौ फोरोंजोबगोन आङो आंथ' नोंजों थांफानो हाया नों थांग्रोदो आंना मोनसे खामानिबो दं दा 3टासोआव गौरां पार्कआव लोगो हमजागोन दा थांमारगोन दा थगाया दा औ पाक्का औ पाक्का जाबाय दे होमबालाय आं आसोलखौ लानानै गौरां पार्कआव नेहैसै दे
एबार बोरैबा जायाबाथाय बे न'निफ्राय खारनांसिगोनला एफा असान्थि बोरै थानो हानोब्रा नांगौबा सोरनावबा सैमा थुखैग्राबाबो थाहैगोन आं मुला हंनो फैबायथ' मानसिया फोथायजामारोथ' माथो फैमारबाय बिसिनि खाथियावथ' थांजानाय नङालै नैबावनो थानोसै आं ओइ र' नों थाथ' आं रायलायना फैग्रोनो दे ओइ र' खोथाया पजिटिभ जानानै फैनांगोन दे जागोन सिजु रैसुमैनो जाबाय होनना खिथायसै नामा नाङा नों गावखौनो लिंना लाबोदो आं गावनो खोन्थानोसै थारमाने जासिगोन आंलाय मानि नोंजों डाइरेक्ट रायलायहैनो गावसोर गोरोबलायबा आंखौ सिनायनाय नङा बिसोरो आंनि खोथा मथेसो थांनांगोन नोंसोर मोजां मोनलायबाबो है बेजों मालाय मानो रायलायलायबावनांगौ जाखो बेनि गासै खामानिखौनो दुगैनायनि सेम्पु लायनाय दै सेरना होनाय आरो हनै बायदिसिना ओंखाम जगार खालामनाय लांलाय लाबोलाय खालामनाय आरो एखमबा हनै हराव गियोब्ला खिनो ओंखारनायाव दोनलांनाय आंनो दायथ' लाजोबखायो गासिबो आंजों रायलायबानो जायो बेजों रायलायनांलाया लाब गैया आच्छा होनब्ला सिखार दे सिखारनो आइदाय आंखौ मानो सोबाखो हो आंखौ सोबायाखैथ' नोंखौ सोबायाखै आं नोंखौ सोबायाखैलै आंखौ सोबायाखैबालाय आंनि खावलायाव मानो नांखो है नङा नङा आं बैखौसो सोबादों रैसुमैखौ आयै है नों मानसिया थिग नङालाय सोबानानैबो सोबायाखै बुंबावो आरे नोंनो होनखाबाय गासिबो बिनि दायथ'खौ लाजोबो नोंखौ सोबानाय माने बेखौ रागा जोंनानै सोबानाय जाहैबायब्रा दालाय गावनो बुंबाय आंजों रायलायबानो जायो आंजों मावबानो जायो होननानै होमबालाय जाम्बाय आंनि जाम्बायावनो फेरसे मोनबाय आं मा नांनायनो बुंब्रबफ्लांखो आंबो दे दाबो जेबो नंला जुदि नों आंखौ रैसुमैखौसो सानना सोबादोंबा जुदि नों आंखौ साननानै सोबा थायदोंमोनब्ला देन्जार जाबायमोन आइदाय दालाय मानो सोबावखो नङा नोंखौ नङा नुवाखै बुहुत बायदि नाहरनाया गोजाननिफ्राय असायसायसि नाहरनाया ओंखायनो रागा जोंनानै थाव होदोंलां आंखौ ना बेखौसो गोजानाव दा ओइ नायलाय माथो नम्बर जाबाय सायबायगोनदांलै खनसे होबावनोसै नामा बेथाखौ नांला बेबो आंनि खावलायाव गोलैखागोन नोंथाथ' शाला गोसथोनाय रायथिग्रा बे थांसै मानो नांला जेरैबो जाखाला फंनैसो सोबा जानायखौ गिलायबाय नोंहा मानो गिनांगौ आंखौलाय सोबाखायाखैना नोंखौसो सोबाखादों होनबा मानोथो फैखो नोङो बोरो आं नोंखौ मा खोथा लाना फैनो थिनामोन दसे रेस्ट लानो फैदों आं टाइम गैया बेयाव थाब थांफिन थाब मोजां रायलायनानै फैफिन जेबो जाला मा नोंनाव साबाय नामा आंनाव सादों बिदिनोलै मालायनि दालाल जाबा एसे साजा मोनखायो ओमफ्राय नांनो नांला मोजाङै बुंदो आंखौ बेबायदि साजाबाय थानो नाङा ओरैबो आं गोसोथोनो रोङा होननानै खोन्थाखाबायना नोंसो फोरोंनांगोन हा फैदोना आं फोरोंहैसै थ' बेहाय जिराय एफा गिदिर देरनानै गोजौथोनो रोंलायलायो आं जेरै थिनदों बिदि खालाम औ
दे खोन्थादो। फार्स्टआव आखाइखौ बिनि जानजियाव ओरै हर। जानजियाव जानजियाव बहाय? जानजिखौनो आन्दायलायबाय। हिनजावफोरना आलदा आलदा बेलाय थायोना। बे बिसिना जानजिया आलदा थाया एखेसो थायो। नों जानजियाव आखाइ हरबायबा माबा रायलायनोबा रायलायहर। है रोङा होनबायना रोङा खोन्थादो मा खालामनांगौ? एसे दावथ्रोदबावनानै बिनि खर'खौ फाफ्लियाव ओरै ला। ओमफ्राय बिदिनो सानैजों दसे थान्दा बार जाथ'दो। बेनि उनावनो मालाय हारसिंनो गोसोनि खोथाया फैगोन। फैथाराखै गोसोनि खोथा? है अबाव फैनांगौ बारखौनो नाङा नाङासो मोनगासिनो दं आं। गाव आखाइखौ जानजियाव मोजां हमनो रोङाखैदां। एसे गुरुं जादोंथ'। दसे थाथ' र' दा लासैनो फैगोन। साजोब्बाय खर'बो जानजिबो अननाय जाखो रागा जोंनाय जाखो ना? र' दैसुमै हनै गोसो थोनो रोङानो एसेया खस्थ' मोनखागोन। आइदे साजोब्बाय बे गोसोथोनाय नङाहाय। होमबालाय फैबाय खोमा गोसोनि खोथाफ्रा बुंना लादो सिजौ। गैयालै फैथाराखै गोसोनि खोथा। आइदे हगार आइदे साजोब्बाय। मानसिखौनो रायखसथां माथोंसो मोनलाय लांबाय आं खानाय गोलावजों माजों। हाब बेनि थाखायनो एफा सास्ति होबाय नों आंखौ दाना बेखौनो रायखस बायदि होनबाय। मुला एसे रोंनाय मोनबायलां एबार मा दंबावो? एबारनिया ना आखाइया हर। ओहो दा फोरोंसै मुला बे मोजां नङा आइडियानो। नोंनो नांथारगौबाथ' नों मोजां गाज्रि सहायनो हानांगोन ना। मानसिखौनो गिनायसो मोनबाय आं जाय मानसिखौ साननानै मोजां मोनदोंमोन बैबायदि नङा माथो बेलाय। दासो हमनो हादों लाया माथो आं नोंखौ गाज्रि फारजि नोंनिफ्राय साबसिनानो दं आंना। मुला एबार आखाइखौ मारै खालामनांगौ होनदोंमोनलाय? थारमाने बे आखाइखौ ओरै होनानै हरै फारसेखौ आगदाजों गोबानानै सानजों ओरै थाबायलांदो। ओहो मुला नांला आंनो दिनैनिफ्राय बेबायदि हौवाखौ। आं जायखौ साननानै सिमां नुदोंमोन बे दिनैनिफ्राय जोब्बाय। होमबालाय आंखौबो दिनैनिफ्राय जेबो डिस्टार्ब खालामनो मोनला। नांला आंनो नांगौबा गोदान नागिरना लागोन आं। फैदो थांसै। ओइ मुला एसे फोरोंलांदोब्रा आं दासो रोंदोंमोन। नांलानो थादो। ओइ मुला फोरोंलांदोब्रा। थादो नांलानो। र'लै मुला र' होनदों। नांलाहाय आंनो नांला। र'लै मुला नांला होनदों एसे फोरोंलांदों। नांलाहाय आंनो नांला। ओइ मुला एसे फोरोंलांदो एसे रोंदोंमोन दासो। नांला खारनोनो हाला नामा नोंबो? आंखौ नांगौ बेनो।